लोगोफोर जोङो रेवरेव आसानाव टेङापारायाव केरल जानो थांसै दा जों ओंखारबाय नै आंनि लोगोजों थांसै रिक्सा गाखोनोसै जों मोनफैबाय नै जि मोजां साजायदों बिस्राबो रिथि रिथा साजायजोबथारदों बे जि बुङोना होनबाबो सिं सिं माबा जायो जिरायहांबाय बेजोंनो इसोरनि जोंब्लावनाय महिमाया नुजादों इसोरनि बिसा गुसु ख्रीष्टनि बिनि गेजेरजोंनो इसोरनि महिमाया नुजादों आरो इसोरनि न'आनो गैयामोन बेयो मोनसे गौशाला असम गलियाव बियो जोनोम जानो गोनां जादों बेनिखायनो बियो धोनिब्लाबो मा जाफैबायनो Jesus was become poor. लाइन जाहांबाय ओंखाम जानो ओंखाम जानो लाइन जाबाय नै रायजोफोर थोरसि लाबाय लाइन जाबाय अमा एवनाय दालि दाउ नारजि अमा लाब्रा माबा जागासिनो दं मा ओंख्रि मोनजाखो सिख्लाफोर नारजि अमा दाउ लाब्रा दालि क्रिस्टिनानो बेदर नांबावगौमोननो नोंखौ ब्लग लानो होननानै मेकआप खालामनानै फैदोंमोन माथो दाउ नांबावगौमोन माबा नांगौमोन दाउ आंथ' दाउ जाखायाखै अमा आं बिहरना होबायब्रा नोंसिनि थाखाय बिराद बरिया ना दाउ अमा नारजि अमा एवनाय बिराद मोजां जादों दाउ एवनाय दालि जाय फैयाखै बे लस जाबाय खोमसिलायबाय लोगोफोर दा सफैबाय आङो केरल जानानै रिथि रिथाव आंना बेराया स्कुटिजों फैबाय आंहा गाखोनो हायाहाय लोगोफोर स्कुटिखौनो आं अट' रिक्साजों फैबाय आं न' मोनफैबाय नै सुमै बाबु